खुंगा 33थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय फोरबो फालिदों। डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफाद आरो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 33थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय फोरबो फालिदों। थांनाय सान थामहिनबा 24 एप्रिलनिफ्राय दिनै 25 एप्रिल साननैनि हाबाफारि लानानै खुंगा 33थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय फोरबोखौ फालिनाय जादों। बेनिनो दिनै नैथि सान एबा जोबथि सानाव खुंगा 33थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारियाव डिमाकुसि थावनिखौ बर'नि गाननाय जोमनायजों मोदानसार होदों। मख'नो गोनांदि हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारियाव बर'नि संसार जानाय, बाथौ सिबिनाय, आबाद मावनाय, हाबानि नेमखान्थि, ना हमनाय आरो गोबां आयदाखौ दिन्थिफुंनाय जादों। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेयैनो ओनसोलनि साफ्रोमबो गेदेमा बिथांमोननि मोनसे नाजानायाव दिनै डिमाकुसि रंजालि बैसागु जे माने आफाद बेयो 33थि खेबनि थाखाय बे फोरबोखौ फालिदों। बेयाव बाहागो लाफैनो मोना खुब गोजोननाय मोनदों। दिनै नैथि साननि नैथि हाबाफारि बिथांमोना हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि बिथांमोना लादों। जाय हारिमुआरि हानजा सुरनायाव गोबांथार बर'नि आगोलनिफ्राय जेखौ जेरै जों सोलिबोबाय थानाय जोंनि मावनाय दांनाय आसार खान्थि, जोंनि गाननाय जोमनाय गासै जोंनि कालचार आरो ट्रेडिसनखौ बोनथुमनानै बिथांमोना बे कालचारेल रेलिखौ दिनै लादों। आरो बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव मोनसे हाबाफारि। जाय ट्रेडिसनफ्रा, जाय कालचारा दिनै जोंनिफ्राय किसु जोंनि कालचार ट्रेडिसनफ्रा एसे गोमोरलांनो हमदोंसैमोन। बेफोर गासैखौ बिथांमोना आरोबाव मोनसे गोथां महर होनानै दिनै बे कालचार रेलिनि गेजेरजों श'कास खालामनो लादों। आरो बिनि गेजेरजों निस्सय जोंनि गोमोरलांनो हमनाय जिफोर कालचार आसार खान्थि बेफोरो मोनसे गोथां महर मोनफिननानै जायफोरखौ जोंनि आजै आजौ बिथांमोना जोंनो होनानै गालांनाय बेखौ दिनैनि जों फिरिया बेखौ मोनसे गोथां महर होफिननानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनो निस्सय जों होनानै गालांनो हागोन। बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ मिजिंथिदों। आरो बेखाय आं खोब साबायखर बावगोन डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो गेदेमा मेलेमजिबि साफ्रोमबो बेक्तिखौनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजों साबायखर बावगोन। बिनि गेजेरजों जाहाथे हदायबो जोंनि कालचार ट्रेडिसन जोंनि गासैबो जाहाथे प्रिजार्भ जायो आरो बेखौ प्रिजार्भ खालामनायजों लोगोसे जोंनि इयुन जेनेरेसननो जों होलांनो हायो।